UPPL जिंदाबाद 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 प्रमोद बर' जिंदाबाद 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 BTR जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 जय UPPL साबखाथा गामिनि BPFनिफ्राय मथा-मथि जोंनाव 34 जन जयनिं जाबाय आरो BJPनि 8 घरसो जोंजों जयनिं जाफादों। दा बिथांमोनहा प्रमोद बर' सारनि दैदेननाय UPPL दोलोनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै जोंजों जयनिं जाफैदों। खोब मोजां मोनदों जोङो बिथांमोननि जयनिं जानायखौ नुनानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों। दा बिथांमोनहा जे BPF सरकाराव थानानै जेबो जाला होननानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जानानै फैदों आरो BJPनि जे बिथांमोनहाबो वर्कारफोरमोन BJPनि बिथांमोनहाबो जोंजों प्रमोद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जोंजों जयनिं जाफैबाय। आरो आं दिनैनि थारिखआव बुंनो नागिरदों जोंनि दतमा समस्तियाव UPPL दोलोआ दिनै ओरैबायदि स्ट्रं जोङो सान हर जोङो खामानि मावगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोङो UPPL दोलोआ जयनिं हाबाफारि लागासिनो दङ आरो 11टा प्राइमारियाव जोङो मथा-मथि जों दा हिसाब खालामबाय जे जोङो दिनै थारिखआव 22,000नि जों बारा भट मोननो थांगासिनो दङ। जे जयनिंखौ जोङो जेबादि खालामदों जोङो माने जाय बिथांमोनहा जोंजों जयनिं जाखांनायनि उनाव गुबुन दोलोआव थांफिनै बिथांमोनखौसो जोङो जयनिं खालामदों। बिथांमोनहा जोंजों UPPLआव गोसो आरो जिउ होनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जादों। गाबोन समफोर गुबुन दोलोआ फैबाबो बिथांमोनहा जोंजों थाफागोन, बिथांमोनजों जयनिं जानाय नङा। दा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों बुंबाय। दा BJPनिखौ आं फंनैसो दाजाबदेरना बुंनो नागिरदों। दा BJP पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ आं ओरैबायदि नुदों जे गोदो 17 बोसोराव BPF सरकाराव बिथांमोनहा जाख्ल'नानै उदै गेन्द्रा जानानै दिनै मनरन्जन बिथांमोनहा बेखौ देरहायोबा बिथांजों जाफानो होननानै बिथांमोनहा दिनै एखेबारे आगयनानै माने ओरै थांफा लांफा जालागासिनो दं बिथांमोनहा। दा बिथांमोननि बे 17 बोसोर जाख्ल'नाय लिडारफोरखौ नुनानै मनरन्जन बिथांजों जे दिनै जयनिं जानाय मानसिफ्राबो दिनै खारबोफिनबाय थादों। ओरैनो जयनिं जायो, ओरैनो ग्रोब UPPLआव हाबफैनानै जोंजों पारमानेन्ट थानानै दङ। दाखालि जों हगमायाव जयनिं खालामदों, 13 घर जयनिं खालामदों। बिथांमोनहा मनरन्जननिफ्राय सासेयाव गैयाबाबो 2,000 3,000 फैसा जाखांनानै बिथांमोनहा जोंजों जयनिं जाफैदों। थिग बिदिनो मनरन्जननि जे जयनिं जानाय BPFनि जयनिं जानाया BPFआव थांफिनदों। जोंनिखौबो बिथांमोनहा दाखालि जयनिं खालामदोंमोन, जोंबो बिथांमोनखौ रायलायनानै बिथांमोनहा फैफिनबाय। जोङो फैसा लायनो थांदों, खालि बे फैसानि थाखाय बिथांनाव जयनिं जादों। खिन्थु बिथांखौ मानसिफ्रा देरहागोन सक्तिशाली दिनै बेबायदि सानगासिनो दं, नाथाय बिथाङा सिङाव सनस्रासो, जेबो गैया। फैसा बारा गारबाबो जेनो, फैसा गैयाबाबो इलेक्सना जेनो। खिन्थु फैसाजों जे इलेक्सनखौ देरहानो हायो आं बेखौ सानाखै। रायजो राजानि मोजां खामानि मावब्लासो दिनै रायजो राजाया नोंजों थागोन। दिनै UPPL दोलोआव बिथांमोनहा फैसा होआब्लाबो दिनै जोंजों जयनिं जाफैदों। बिथांमोनहा जोंजों दिनै जे फैसानि लबाव बिथांमोनहा जयनिं जादों बे नङा। बिथांमोनहा दिनै UPPL दोलोनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै जोंहा 11टा प्राइमारियाव VCDC दङ, चेयारमेनफोर दङ। बिथांमोनहा दिनै जे गभर्नमेन्टनि जे आसनि जे फैदों रायजो राजाफोरनो जोङो राननानै होदों। IOI न' होदों, अरुनदय होदों आरो बेनिफ्राय नोङो आलारि सोरां बुहुद आसनि जोंहा फैयो सरकारनिफ्राय। बे आसनि फैनायखौ रायजो राजाफोरनो समानै रानना होदों। बेनिखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि UPPLनि दैदेननायखौ मोजां मोननानै दिनै BPFनिफ्राय एखे दले मले फैनानै जोंजों सापर्ट खालामफैदों। आङो नैखौनो खावलायगोन, फैगौ समाव जोंहा इलेक्सना बाराव गैला, जोंजों जुजिनो हानाय दतमा समस्तियाव UPPL दोलोजों जुजिनो हानाय खुनु दोलो गैया। BJPआनो होन BPFआनो होन जोंजों माने दिनैनि दिनाव खुनु जुजिनो हाया। गोजौनिफ्राय इसोरा नामायबाबो UPPL दोलोखौ दतमा समस्तियाव फेजेननो हानाय गैया। जों दिनैनि थारिखआव फाइनाल 100 UPPL दोलोआ देरहानानै दङ। माला केन्डिडेट फोसावो जों बेखौसो नेनानै दं। इलेक्सना माला फैयो जों बाव रेडि जानानै दङ। जोङो 100 जोङो देरहागोन।
बिथांमोनहा बुंबाय थादों जोङो ओरै देरहागोन बिजेपियाव मा अंख दं बिथांमोननि भटआ टटेल बिपिएफ बिजेपि बिथांमोनहा टटेल भटआ गासै 22,000 भट दङ 22,000खौ बिथांमोनहा रानलायना लागोन इउपिपिएल दोलोनि भटआ जामाबो जियाबो जोंनाव आरो फैदेरबाय थागोन आरो नैबे रामफलबिल प्राइमारियाव 100 जननिबो बारा जयनिं दंबावो जों साननै सानथामसोनि गेजेराव बिथांमोनखौ जयनिं होगोन बिपिएफनि दं बिजेपिनि दङ जोङो जयनिं होजोबगोन बिथांमोनखौ आङो गोबाव बुंला बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबबाय